खुलुमबाय स्टुडियाव आंखिलिकां ब्रह्म कक्लाबारि साफागुरि फरायसालिमाया दिनै 12थि गायसनथाय सान फालिदों। दिनै बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंनि सिमला हुजुआयाव थानाय कक्लाबारि साफागुरि फरायसालिमाया गायसनथाय सान फालिदों। मख'नो गोनांदि कक्लाबारि साफागुरि फरायसालिमाया 2013 मायथाइनि 18 आगस्ट खालाराव जोनोम जादोंमोन आरो फैयै फैयै दिनै बे बोसोराव 12 बोसोर आबुं जाबाय। बेनिनो दिनै कक्लाबारि साफागुरि फरायसालिमाया 12थि गायसनथाय सानखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों फालिदों। फुंबिलिनि समाव फरायसालिमानि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिजों जागायो आरो बे फिरफिलाखौ बिरहोयो 22 नं कक्लाबारि बियाबनि एमसिएलए अदेबानि कक्लाबारि साफागुरि फरायसालिमानि मेनेजिं कमिटिनि आफादगिरि मन्टु बरुवा। बेनि उनाव मुंख्लंफोरनि मुसुखायाव जेवारि फोजोंजेनो आरो बिबार बावजेनो आलासि महरै बाहागो लाफैनानै हाबाफारिखौ मावफुंनानै होयो कक्लाबारि साफागुरि फरायसालिमानि मेनेजिं कमिटिनि लोगो आफादगिरि चक्रफानि बरुवा आरो मिथिंगा संरैखाथिनि थाखाय बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौ मावफुंनानै होयो सालबारि फरायसालिमानि लोगो बिबुंगोरा डक्टर सानखां बसुमतारिया। बेनि अनगायैबो गेवलां मेल बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैयो 63 नं साफागुरि बियाबनि बारग' एमएलए थानेश्वर बसुमतारिया। बेनि अनगायैबो जर'खा आलासि महरै आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ आरो कक्लाबारि साफागुरि फरायसालिमानि मेनेजिं कमिटिनि आफादगिरि मन्टु बरुवानि मेल सामलायनायाव बे हाबाफारिया मेहेरगोनाङै जानानै थाङो। केसि कलेजनि मोनसे फाउन्डेसन डे आरो प्राय 12 बोसोर जाबाय। केसि कलेजआ 2013 मायथाइयाव गायसननाय जादोंमोन, नाथाय 12 बोसोरनि गेजेरावनो कलेजआ प्रभिन्सियेलाइज जाबाय। बहुत कलेजआ गोबाव समनि उनावहायबो प्रभिन्सियेलाइज जायाखैमोन। प्रमद बर'नि दैदेननायाव जि काउन्सिल जादों, बे काउन्सिलनि सरकारा बावहाय बांसिनानो ट्राइबेल आरो बर' फरायसाफ्रानो फरायो हिसाबै बेनि एनरलमेन्ट गासै कन्डिशनखौ नायजोबनानै बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थांखि लानानै प्रभिन्सियेलाइज खालामदों आरो आसाम गभर्नमेन्टनि अर्डार मथेनो खालामनाय जादों आरो दिनै दा बे काउन्सिला बेखौ प्रभिन्सियेलाइजेसन लिस्टआव सोनानै बिनि गोबां जेंनाखौ फोजोबबाय। लोगो लोगो काउन्सिलनिफ्राय 1 कोटि टाका इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि थाखाय बे कलेजाव होदोंमोन। बे बिल्डिंआबो कमप्लिट जाबाय आरो आंनि बिथिंनिफ्राय प्रिन्सिपालनि रुम आरो साइकेल स्टेन्ड एमएलए एरिया डेभेलपमेन्टनिफ्राय आं बेखौ होनानै बेबो कमप्लिट जाबाय। दा बाहाय बाउन्डारि वाल नांगौ आरो गेट नांगौ होनदों, बेखौबो खालामनाय जागोन आरो बाउन्डारि वालआ जिहेतु बिराद गुवार एरिया, बेनिखायनो गोबां एमाउन्ट नांगोन आरो बाहाय जिहेतु ट्राइबेल स्टुडेन्टफ्रानो बांसिन फरायो, साइन्स एडुकेसनखौ जोबोद इम्पर्टेन्स होनो गोनां जादों। मानो होननानै बुंबा दिनै बर' मिडियामा हायार सेकेन्डारिसिम फैबाय, खिन्थु हायार सेकेन्डारियाव बर' रावजों साइन्स फोरोंनो थाखाय बर' नयिं साइन्स टिचारनि आंखाला जेरावबो दङ, गासै आसामावनो दं। मानो होनना बुंबा जोंनि बर' मिडियामनि स्टुडेन्टफ्रा साइन्स स्ट्रिमाव एडमिसन लानाया बहुद खम। कलेजाव बेफोरखौ मावनो गोनां मोनसे बिबान थाबाय, खारन मोनसे कलेजा गायसननायनि उनाव बेनिफ्राय जुदि क्वालिटि गोनां स्किल स्टुडेन्टस, क्वालिटि गोनां स्टुडेन्ट आरो साक्सेसफुल स्टुडेन्टसफोर जुदि दिहुननो हायाबा बे मोनसे समाव मोनसे बिराद गिदिर बजा जाहैयो। एभारेज स्टुडेन्टल' दिहुनोबा बिसोर जेबो मावनानै जानो रोङै जाहैयो, लेखा फरायनायजों फरायैजों एखे जानो नागिरो। दा बेखायनो कलेज मोनसेनि उद्देश्यआ बेनो जानांगौ जे बेनिफ्राय जि स्टुडेन्टसफ्रा ओंखारलांगोन बिसोरो कम्पिटेन्सि, स्किल, नलेजेबोल आरो गासिबो फिल्डआव खामानि मावनो हानाय रोखोमनि जों स्टुडेन्टफोरखौ जों दिहुननो हानांगौ। बेखौ थांखि लानानै जों खामानि मावनांगौ आरो बैनि पास पार्सेन्टेजआ बारा जादों, मोजां जादों, आं मोजां मोनदों। खिन्थु बिनिफ्राय बांसिन जोङो डक्टर इन्जिनियाराथ' 100 जननि गेजेराव सासे सानै ओंखारलांबाय थागोन, एसिएसबो ओंखारलांगोन, आइएएसबो ओंखारनो हागौ मालाबा, नाथाय एभारेज स्टुडेन्टफोरखौ स्किल स्टुडेन्ट स्किलखौ जोङो होनांगौ जायो जाहाथे मोनफा मोनफा लाइनाव एक्सपार्ट जायो।
दा बे बिथिङाव कलेजाबो हाबा मावलांनांगौ आं बेखौनो खावलायगोन आरो दिनै बेहाय फैनो मोननानै फाउन्डेसन डेआव बाहागो लाफानो मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों। थांनाय समाव माखासे कलेजफोर थालांदों जायफोर दासिमबो प्रभिन्सियेलाइज जायाखै बेनि सायाव मा बुंनो? कलेज प्रभिन्सियेलाइजेसना कन्टिनिउवास प्रसेस बेयो खनसेबो खेबसेनो जाजोबा गासै आसामाव सानथ्र'हायै कलेज दं प्रभिन्सियेलाइज जायैनि। दा गिबि आगान हिसाबै जोङो 10खान कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामबाय पर्यायक्रमाव बेफोरखौबो बेफोरनि कन्डिसनफ्रा गासिबो फुलफिल जाजोबनाय लोगो लोगोनो गभर्नमेन्टआ गावनि नियम मथे कलेज प्रभिन्सियेलाइजेसनखौ खालामबाय थालांखागोन। थांनाय समाव माखासे डिपार्टमेन्टआव फरायसाफोर गैयिनि थाखाय डिपार्टमेन्टनि जि फोरोंगिरिफोरनि साख्रि बे थालांदों मा बुङो? ड्रप आउट पस्ट दंमोन बे कन्डिसनफ्रा फुलफिल जायाखै। दा ड्रप आउटआ मोनसे फ्राय 70सो बिटिसि ओनसोलाव ड्रप आउट पस्ट दं सिनियर्स सेकेन्डारिफोरनि बिसोर प्रभिन्सियेलाइज जायाखै। बिनि मोनसे इस्यु दङ बेखौ बिटिसिनिफ्रायबो टेकआप खालामगासिनो दं। गभर्नमेन्ट अफ आसामजों रायलायलायबाय थादों मोनसे नङा मोनसे पलिसि फैगोन। दिनै जोबोद मोनसे गोथार हाबाफारिखौ जों मावफुंबाय दं। नै जोंनि केसि कलेजनि 12थि गायसनथाइ सान हाबाफारि बे हाबाफारियाव खौ मेहेरगोनां खालामफैनाय मानगोनां जोंनि केबिनेट मिनिस्टार इउजि ब्रह्म सारखौ आं साबायखर बावदों आरो लोगोसे आं साबायखर बावनो लुबैदों नैबे कलेजआ दिनै 12 बोसोरनि गेजेरावनो जोंनि 6.3नि दफा मथे मानगोनां प्रमद बर'नि नाजानायाव नैबे कलेजआ 10था कलेज लानायफोरनि गेजेराव मोनसे कलेज जानो हादों। आं आसा खालामो जोंनि ओनसोलनि सिमला ओनसोलनि जिखिनि जौगानायनि जिखिनि हाबाफारिफोर बे हाबाफारियाव सोलोंथाइ बिथिङा मैखोमै बाहागो लायो जिहेतु आरो बे जोंनि ओनसोलाव डिग्री कलेज गंसेबो गैखाया आरो दा बे कलेजजों जों लोगोसे जोंनि ओनसोलनि जिखिनि सोलोंथायारि थासारिफोर बे थासारिफोरा मोजां जागोन होननानै आं सानो आरो। गोबां फरायसाफ्रानो साइन्स स्ट्रिम फरायनो गोसो नाथाय रांनि जेंनायाव हाया। नोंथांमोननि एरियायाव बेनि थाखाय माबा मोनसे सानदों नामा? सरासनस्रायै बे कलेजावबो जिहेतु सरकारनि नेम बायदियैनो फ्रि एडमिसन होनाय जादों बिदि रोखोमै रांनि निस्सय जेंना थानाङा होननानै आं सानो आरो लोगोसे जोंनि आसाम सरकार आरो बिटिआर सोरखारनिफ्राय निजुत मयना आरो गियाननि सोरां जिखिनि बिथांखि फोसावबाय थानाय जादों आरो बे बिथांखिनि हेफाजाबजों निस्सय जोंनि नोरजिया थाखोनि जिखिनि न'खरफोरनि फरायसाफोर बे फरायसाफोरा एसेबाबो सहाय जागोन होननानै आं सानो आरो आं जेसेबांखिनि आंनियाव फरायसाफोरा एडमिसन लानो बा फर्म फिलआप खालामनो थाखाय उसुबिदा दिन्थिनानै फैयो बिथांमोनखौ आं बेक्तिगतभाबैबो जोबोद हेफाजाब होबाय थादों आरो आं आसा खालामो फरायनो गोसोबाथाय नैबे रांखान्थियारि बिथिंनि जिखिनि एसे जेंना बे एसे जेंनाखौ जों बोस्रांनानै लानो हायो होननानै जों सानना लानो हायो आरो। साइन्स स्ट्रिम हिसाबै जोंनियाव थारैनो थांनाय बोसोरनिफ्राय डिग्रियाव केसि कलेज बिबि किसान कलेजाव मोनसे साइन्स स्ट्रिम दं। बे साइन्स स्ट्रिमनि अनगायै नाथाय हाई सेकेन्डारि लेभेलाव जोंनियाव साइन्स स्ट्रिम मोनसेबो गैया। दा बिदि हेफाजाब जों कलेज कमिटिनिफ्राय दिनै मिनिस्टार सारखौ बुंदो जे आरो बिथांखौबो जों रोखा रोखा बुंबाय दं जे जुनियर लाइनावबो जोङो साइन्स स्ट्रिमखौ नैबे सिमला ओनसोलाव लानानै फैथारनांगोन होननानै बिथांमोना नाजानायनि बाथ्राखौ बुंदो आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादजों जिखिनि सावरायबाय थानाय जिखिनि सोलोंथाइ बिथिंनि जिखिनि सावरायनाय बे सावरायनाया जौगायोबाथाय निस्सय जोंनि कक्लाबारि समस्ति हिसाबैबो नैबे ओनसोलाव साइन्स स्ट्रिमखौ जों मोननो हागोन होननानै मिजिं खालामना लानो हायो आरो। माखासे लाइमोनफ्रा दिनैनि दिनाव सोलोंथाइखौ एसे गोसो होयैखौ नुनो मोनदों बा गाज्रि खामानियाव बांसिन गोसो होनायखौ नुनो मोनदों माबायदि दिथा होदों? थारैनो बियो जोंनि समस्तिनिल' नङा गासै बुहुमनि गासै बड'लेण्ड ओनसोलनि मोनसे जेंना। आथिखालनि लाइमोनफोरा सरासनस्रायै गावनि जिउखौ गोरलैयै मोनसे सानना लानानै आरो मावनांगौखौ जोब्बाय होनना सानना लानानै जोंनि सा ससेयावनो सोलोंथाइखौ लानायखौ गारनाय आरो बिमा बिफाजों बा गामि ओनसोलाव जिखिनि गाज्रि थासारि जोनोम जानाय बे जोनोम जानाया बिथांमोनजों लोगोसे जोंनि ओनसोलाव बा आथिखालाव जिखिनि बारहावा सोमजिनाय बे सोमजिनाया थारैनो जोंनि थाखाय मोनसे दुखुनांथाव आरो खैफोद गोनां होननानै आं सानो। आं आथिखालनि लाइमोनफोरखौ बेखौल' खावलायनो लुबैदों जे गावनि मावनांगौथार खामानि हिसाबै गावखौ दैदेननो हानाय मोनसे जिखिनि सोलोंथाइ लानाय बे सोलोंथाइ लानायजों लोगोसे आखाइनि खामानि आं खालि साख्रिनि बाथ्राखौल' बुंनो नागिराखै गाव रोंनो हानाय मोनसे आखाइनि खामानि बे स्किल डेभेलपमेन्टनिफ्रायानो जा साख्रि बाख्रियानो जा बायदि बिथिं फारसेखौ जाहाथे गावनि जिउखौ बेंगुरा खालामना लायासेनो बैबायदि सोलोंथाइफोरखौ लानो थाखाय नाजायो आरो बिनि थाखाय जिखिनि नाजानायाव जिखिनि आसंखान्दा जानाय
जानाय बे आसखान्दा जानायखौ जोंनि सरकारनि तरफनिफ्राय स्किल डेभेलपमेन्टनि जिखिनि एवारनेस होबाय थादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थानाय बेफोरबायदि लाइनजों थाङोबाथाय निस्सय जोंनि लाइमोनफोरा समाजनि गाज्रि बेरेखा हाबा मावनायजों सोमोन्दो थानाय माखासे खाथि सोमोन्दोआ एसेबाबो जानगार जागोन आरो गावनि जिउखौ दैदेननो थाखाय जिखिनि बेबस्था लानाय बे बेबस्थाखौ गावबो एसे साननानै नायनो थाखाय आं लाइमोनफोरखौ खावलायगोन। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि खुंगा 4-13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय जानो थांगासिनो दं। थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ फारफ्रोमबो बिथिङाव जौगाहोनो थाखाय थाद'नाय गैयै हाबा मावबोगासिनो दं। बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौ गोथाङै दोननो आरो गेरेमसा बर' माहारि दालांनो थाखाय बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै देग्लायबो 4थि खेबनि थाखाय मोन 21 दखरा आफादनि गेजेराव 13 बोसोर बैसोनि सिङाव हौवासाफोरनि जोलुर बादायलायनायखौ फैगौ 2024 मायथाइनि 28 जुलाइनिफ्राय 11 आगस्तनि गेजेराव RMB मेम'रियेल अमालगामाटेड गोजौ फरायसालि गाम्बारिबिलनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो थि खालामदों। बेनिखायनो गेलेमु बिथिंखौ आगानसे दावगाहोनायनि मिजिं लानानै खुंनाय हाबाफारिखौ फैगौ 28 जुलाइ खालि बेखेवनाय हाबाफारियाव जोलुर मोजां मोनग्रा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै थुलुंगा होफैनो थाखाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गुरै हांख्रायहरदों।